खुलुमबाय लोगोफोर जोबोर मोजां आपडेट फैदों। आपडेटखौ खोनासङैनि सिगांनो खनसे लाइक खालाम, खनसे कमेन्ट खालाम, 1 लिरहरो ना 2 लिरहरो मानसिया मोनसे कमेन्ट खालामबानो जाबाय। जोबोर मोजां आपडेटानो जाहैबाय पाकिस्ताननि मास्टारमाइन्ड 7 मास्टारमाइन्ड उदखारि आफादनि दैदेनगिरिफोर, जाय उदखारिफोरा मुम्बाइ एटेक, मुम्बाइआव ताज हटेल एटेक खालामनाय, पुलवामा एटेक खालामनाय आरो गोबां एटेक खालामनायफोराव, भारतआव हाबनानै एटेक खालामनायफोराव लोब्बा थानाय उदखारिफोरखौ भारतआ गावथारबाय आरो बिसोरनि मुङा सोराङाव फैदों। दा बेखौ खोन्थागासिनो दङ। आरो दहाय बुंदोंमोन जोंना इन्डियाया पाकिस्ताननि एयारबेसआव एटेक खालामदों, गंथामाव होनना बुंदोंमोन, नाथाय गंथाम नङा, गंब्रै एयारबेसआव, पाकिस्ताननि एयारबेसआव एटेक खालामदों आरो सिलिंखार खालामदों पाकिस्तानखौ। पाकिस्ताना दा गाज्रि हालोदाव दङ। एयारबेस गंब्रै गोजो सिफायजानानै बा गावफ्लंजानानै, नाथाय पाकिस्ताननि मिडियाफोरा बा पाकिस्ताननि आर्मि जायबा चिफ बिसोर बुंदोंमोन इन्डिया गंथाम एयारबेसखौ एटेक खालामनो होनना बुंदोंमोन, नाथाय गंसे बारायबाय। जोंनि इन्डिया क्लियार खालामनानै होदों आरो जोंनि इन्डिया क्लियार खालामनानै होदों पाकिस्ताननि माखासे फेक निउस बानायनाय, AI भिडिअनिफ्राय फेक निउस बानायनाय, भारतनि रौनिया हान्जाफोरखौ गावथारनाय मानाय, उरि एटेक माबि खालामनाय, बेफोर गासिबो नंखाय। बेफोरखौ जानला मोनला ट्रेस खालामनाङा। नोंथांमोनाबो एसे मेलेम बाहायबानो जाबाय। जाय भिडिअफोरा पुराना भिडिअ बेखौ मिथिखायो, भिडिअखौ नुबानो। आथिखालाव बेबायदि पुराना भिडिअनि केमेरा गैला। जायफोर बिथांमोना मिथिया एसे नायबिजिरबानो जाबाय। भिडिअखौ मोननायनि सिगां डाइरेक्ट शेयार खालामनांगौ बे नङा। इन्टारनेट दं, इन्टारनेटआव नायग्रो। आरो जोंना इन्डियान आर्मिफोरा फोसावखायो साबेसे थैदों, साबेसे थैयाखै, मा मुंनि थैदों, साबेसे मुंख्लं जादों, बबेयाव पाब्लिकआ एटेक खालामदों, गासिखौबो खोन्थाखायो। दा बेनिखायनो नोंथांमोना बांद्राय हाखुदारा जानाङा, गावनि गोसोखौ गिलिर दा खालाम। नङाबा माखासे मानसिफोरा बिपदाव गोलैयो, जे ओरथोर जादों, बुथारजाबाय, गावथारजाबाय, बेबायदि जायो। दा नामफोरा जाहैबाय उदखारि मास्टारमाइन्ड, बिसोरखौ नामफोरखौ फोसावबाय। बिसोरनि नामफोरा जाहैबाय मुदासार कादियान कास, हाफिज मोहम्मद जामिल, मोहम्मद इउसुफ आजार, खालिद आरो मोहम्मद हासान। बिसोर जाबाय मास्टारमाइन्ड। बिसोर पाकिस्तानाव थानानै भारतनि हिन्दु मानसिफोरखौ गाग्लोबोमोन। दा बिसोरखौ गावथारजोबनो हाबाय। जोबोर मोजां देरहानाय। आरो दंबावो, बिसोरखौबो गावथारजोबगोन, बिसोरखौ एटेक खालामनाय जागोन। अपारेशन सिन्दुरआ दाबो जोबाखै, जोंनिया दाबो सोलिगासिनो दङ। आरो बेहाय गोबां उदखारिफोरा थैगोन, जायफोरा भारतखौ बेबायदि थांखिनानै एटेक खालामदोंमोन। बिसोर गासैबो थैजोबगोन बा बिसोरनि केम्पफोरखौ सिलिंखार खालामजोबगोन। थैबाय दासिमाव मथा मथि 150 जननि बारबाय, नाथाय पाकिस्ताना बेखौ लाखुमायो। बिसोर खुला-खुलि खोन्थाया। मैया पाकिस्ताना जाय जायगायाव एटेक खालामदों बिनि बागैबो जोंहा दिनै इन्डियान आर्मिफोरा बा आर्म फर्सआ फोसावनाय जादों। जोंहा फोसावनाय बायदिब्ला पाकिस्ताना इन्डियानि गासै 240 जायगायाव मिसाइल आरो ड्रनजों 400-500 ड्रनजों एटेक खालामदोंमोन। नाथाय जोंनि एयार डिफेन्स सिस्टेमा बिसोरनि ड्रनानो जा मिसाइलानो जा गोजौआवनो बेफ्रुजोबदों। नाथाय माखासे बाहागोफ्राव फिसा एटेक जादों, बांद्राय डेमेज जायाखै, फिसा डेमेज जादों होनना बुंदों। मानोना एफाग्राब बुरजा ड्रन फैगोन, बेहाय मोनसे मोननैया एटेक जानो हागौ। दा बे फिसा एटेक जादों होनना बुंदों। जोंहा जेबो बेहाय लस जायाखै। जेरै पाकिस्ताना लाख कौटि थाखानि लस जानाय, एयार बेस सिफायजानाय, एयार बेस ब्लास्ट खालामजानाय 4 जायगायाव बेबायदि जोंना जायाखै। फिसा डेमेज जादों होनना बुंदों। आरो जायबा AI जों बानायनाय भिडिअफोर, बेफोरखौ पाकिस्ताननि मिडियाफोरा प्रपगेन्डा खालामनो थाखाय फेसबुकफोराव हगारलागासिनो दङ। पुराना भिडिअफोरखौ हगारलागासिनो दङ। बेनिफ्रायबो साबधान थानो थाखाय खावलायदों। जानला मोनला भिडिअफोरखौ शेयार खालामनो होआखै। दा गोबां बिदिनो इन्डियानि फिरफिला लानाय दोननाय, बेफोराव मानसि थैनाय, जोंनि इन्डियान आर्मिफोरा रुंसारि जानाय, बेबायदि भिडिअखौ भाइरेल खालामलागासिनो दङ। नाथाय बेफोर भिडिअआ मोनसेबो नंगौ नङा, गासिबो नंखाय। आरो पाकिस्ताना इन्डियानि स्कुल थानाय जायगाफोराव, कलेज थानाय जायगाफोराव, मेडिकेल कलेज थानाय जायगाफोराव, हस्पिटाल थानाय जायगाफोराव आरो पाब्लिक फसंथानफोराव, लोगोसे धोरोम सिबिग्रा मन्दिर आरो गुरुद्वाराफोराव आरो गल्डेन टेम्पलखौबो एटेक खालामनो नाजादोंमोन। आरो लोगोसे सिभिलियान पाब्लिक थानाय जायगाफोरखौ एटेक खालामनो थाखाय नाजादोंमोन। आरो लास्टआव आर्मि बेसफोरखौ, रौनिया हान्जा थाग्रा जायगाफोरखौ एटेक खालामनो नाजादोंमोन। नाथाय मोनसेबो एटेकआ साक्सेस जायासै। मानोना जोंना एयार डिफेन्स सिस्टेमा जोबोर स्ट्रं, बेनिखायनो जेबो खालामनो हायासै। दा बेनिखायनो जोंनि भारतनि रौनिया हान्जाफोरा गोख्रों फिननाय होनो हादों आरो बिसोरखौ डाइरेक्ट बुंदों। नाथाय पाकिस्ताना गावसिनाव मायाव एटेक जादों बेफोरखौ जेबो खोन्थाया। दा पाकिस्ताना बुंदों बिसोर गावसोरनो खालामना लादों। पाकिस्ताना आरो बुंदोंमोन आफगानिस्तानाव भारतआ मिसाइल एटेक खालामदों होननानै। नाथाय आफगानिस्ताननिफ्राय डाइरेक्ट रोखायै टुइटारनि गेजेराव लिरनानै होबाय इन्डियानि जेबो जोंनाव मिसाइल फैयाखै, बे पाकिस्ताननि प्रपगेन्डा होननानै डाइरेक्ट लिरनानै होखादों टुइटाराव। नोंथांमोना नुदों जानो हागौ माखासे निउसफोरखौ फल' खालामदोंबाथाय। दा बिदिनो पाकिस्ताना गोबां जायगाफोराव प्रपगेन्डा खालामगासिनो दङ आरो IMF निफ्रायबो लन लादों।
$20,000 लन लादों आरो बे $20,000 जों बिसोरो हाथियार बायगोन आरो भारतनि सायाव गाग्लोबना जागोन। नाथाय बिसोरनि जिखिनि हाथियार लाबानो जाया मानो लाबोथों मानो जोंनि एयार डिफेन्स सिस्टेमजों हानाय नङा आरो भारतआ बेखौ फिननाय होगोन। आरो भारतआ क्लियारलि बुंखादों जोङो उदखारिफोरखौ एटेक खालामदों, जोंनि जायगाखौ जों एटेक खालामगोन बेबायदि होनना बुंखादों। नाथाय पाकिस्ताना बेखौनो गावसिनि पाब्लिकफ्रा थैदों मादों होननानै बुंगासिनो दङ। ओजोंहाय आरो बालुचिस्तान आर्मिफोरा होख्लायगासिनो दं बिसोरखौ। बालुचिस्ताना इन्डिपेन्डेन्स होननानै बुंखाबाय डाइरेक्ट क्लियार। फोरा बुंदों चाइना आरो पाकिस्ताना जिखिनि गावसिनि जायगायाव दोनफैदों बेखौ थाबैनो लांफिननांगौ नङाबा खोथाया बेलेग जागोन होनना बुंदों आरो गाग्लोबगासिनोबो दंखायो। दा बेफोरनोमोन लोगोफोर माखासे मेजर आपडेटफोरा। दा माखासे आपडेट दंबावो थाबैनो फैगोन आरो दा मोनायाव मा जायो बेखौथ' मिथिया। दा मोनायाव सोर एटेक खालामगोन, पाकिस्ताना आरो एटेक खालामनो नाजाबावगोन बिसोरो ड्रनजोंआनो जा मिसाइलानो जा आरोथ' दा नै $20,000 मोनदों बेजों आरो दा बिसोर लाबावगोन ड्रन सन माबा माबि दा बेजों एटेक खालामनोबो हागौ। नाथाय जोंहा बेनि थाखाय सांग्रांथि दंखायो, बेनि थाखाय जोंहा रेडि दंखायो। बेखौ जोङो थांनाय 2001 मायथाइनिफ्रायनो जों रेडि खालामखादों। मानोना बेबायदि टेक्निकेल गैयाबाथाय टेक्न'लजि गैयाबाथाय हादोरा जाफुंसारनो हाया। जेरै इजराइला फिसा हादोर नाथाय गुबुन गुबुन हादोरफोरखौ धमखिनानै थायो बेबायदि भारतआबो जानांगोन आरो जागासिनो दङ। अब्ला लोगोफोर दिनै माखासे आपडेटआ बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालाम आरो चेनेलाव गोदान भिडिअ मा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बाय बाय।